गोबां माने एलायन्सआव थानाय लोंबाय थादों नोंथांमोना दा एसेबां गोहो देखायनानै एलायन्सखौ मानो लुबैथारा सार बेनि उनाव बुंनो सार नङा एलायन्स लुबैनायनि खोथा गैया जोङो बिपिएफ हानजा हिसाबै आगोलनिफ्रायनो सावरायबाय थादों जे एबार इलेक्सनखौ जोङो बिपिएफआ रावजोंबो एलायन्स खालामाबालानो हारसिं गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दं बे हिसाबै जों बुंदों दा जेनेबा सोरबा कंग्रेस हक बा बिजेपि हक बा इउडिएफ हक बा जिखुनु पार्टी हयथ' मिडियानि आगोलाव बुंदों बा सोरनिबा सिगाङाव बुंदों जोङो एलायन्सआव लाफागोन बा लाफाया सोरबा लाफागोन होनदों सोरबा लाफाया होनदों बा बेफोर मिडियायावसो बुंनाय खोथा खिन्थु फर्मेलि जोंनि बिपिएफ हानजानिसिम खुनु दलनिफ्राय बेबादि इनभाइटेसन फर्मेल इनभाइटेसन गैया ओरैनो मिडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मीफ्रा बुंनो हागौ बेफोर आलादा खोथा खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे बिपिएफआ हारसिंनो एबार एमपि 2024नि एमपि इलेक्सनखौ हारसिंनो गेलेगोन दरं उदालगुरियावबो हारसिंनो गेलेगोन क'क्राझार लकसभायावबो हारसिंनो गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर आरो दिनैनि जितु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि बिपिएफ दलनि दैदेननाय जितु जयनिं सेरेमनि यात माने बेवहाय 2700 प्लास जयनिं जागासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारि फैदों जोंनि दलाव हाबदों आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों चिरां डिस्ट्रिक्ट बिजेपिनि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों जोंनाव फैगौ बिसायख'थिनि हाद्रिया माब्लानिफ्राय गुफुंगोन फैगौ बिसायख'थिनि जितु फैगौ बिसायख'थिनि माबे हाद्रिया माब्लानिफ्राय गुफुंगोन नोंथांमोननि जोंनालाय हाद्रिया गुफुंखानानै दंखायो दानिफ्रायनो हाद्रिया जोंना गोबावखासै सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बावैसो थांनाय मास मोनथाम मोनब्रै सिगां नोंथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन होनदोंमोन नोंथाङा थारैनो केम्पिं खालामगोन हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदोंना आङो ड्राइभारफोरजों सार बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि बिपि दलनिफ्राय लोब जइन जादोंमोन जों खोनानो मोनदों बे बाथ्रानि सार मा बुंनो सानो आं बेफोरखौ जेबो मिथिया बिपिएफनिफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना बिजेपिआव थांदों ना इउपिपिएलआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबाया गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु बिपिएफनिफ्राय दा रावबो दल नागारा बिपिएफआव जयनिंसो जागासिनो दं बिपिएफआ सरकार गैया खिन्थु सरकार गैयाब्लाबो दिनै सरकार सालायग्रा हानजानिफ्राय दिनै मानो हानजा दिनै इउपिपिएल बा बिजेपिनिफ्राय मानो हाबलाबाय थादों खार'ना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां बिजेपि कर्मीफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै बिजेपि दलखौ गारनो बायद' जादों बियो नायनो रोंनांगौमोन जिहेतु एखेलगे सरकार बिटिसि ओनसोलाव थानाय बिजेपि कर्मी वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै जेबो मावना होआखै सार नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेफोरखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो लाब गैया मथथे जोंहा बिटिसिखौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों बिपिएफआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन बे उननि खोथा एमपि इलेक्सनखौ बारनो होगोन एमपि इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो